लोगोफोर, सिगाङाव आं नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन बडि बाटार बानायनायनि भिडिअ। थारैनो बे बडि बाटारखौ इउस खालामनानै आं जोबोद मोजां मोनदों। आथिं आखाइफ्रा जोबोद गुरै जायो, स्मुथ जायो आरो आफा थालायाव गावब्रे गावब्रे जानायाबो गुरै मोजां जायो आरोना, खारो आरो हामो। आं बाहायनायजों लोगोसे आं आंनि आब'नोबो हरदोंमोन, बेना आफा थालाया बिराद ख्रा ख्रा गावो, बेनि आफा थाला गावनायाबो मोजां जादों आरोना। बेखौ नोङो उन्दुनो गोनां समावहाय आथिं आखाइ साफा सुनानै एसे एसे फोननानै लादो। आफा थालाया जुदि नोंना गोरा गोरा गावब्रेयोबाथाय बेयाव फोननानै लादो। बेनिफ्राय अखानायै सिखारनानै नायदो, जोबोद गुरै मोजां नुगोन आरोना। बे बडि बाटारा सान हर गासिबो समावनो फोननो हायो आरो गोसो जायोब्ला जोङो मोखाङावबो फोननो हायो, गुस्थियावबो फोननो हायो। गुस्थि गावनायावबो जोबोद गुरै मोजां मोनो आरोना। बेनिफ्राय बयनिख्रुइबो साबसिन बाथ्राया जाबाय मा, उन्दै गथ'फोराबो फोननो हायो। बेयो गुबुन बडि बाटारफोर बायदि रानखांग्रा नङा आरो हेभि फिलबो जाया। बे लाइट वेट फोननाय बायदिखौनो मोनो, जोबोद रेजें मोजां मोनो आरोना। अब्ला बे बडि बाटार बानायनाय भिडिअखौनो दिनैबो आं शेयार खालामनो सानदों। लोगोफोर, जुदि नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नायनो गोसो दंबा ट्राइ खालामनानै नाय, बानायनानै नाय आरो हयथ' एसे कस्टलि जानो हागौ, शिया बाटारा दाम नालाय। आं जा जा इनग्रेडियेन्ट बाहायदों, बेयो गासिबो एक्सट्रा भार्जिन अइल गोजा नालाय, बेखायनो दामा एसे बारा थांगोन। नाथाय 100 ग्राम जुदि शिया बाटार बायोब्ला, अब्ला नोङो मास मोनथाम मोनब्रै इउस खालामजानाय बडि बाटारखौ बानायनानै लानो हागोन। लोगोफोर, कस्टलि जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ जोबोद मोजां आरोना। अब्ला नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ। बेखौ जोबोद गोरलैयैनो बानायनो हायो लोगोफोर। बेनि थाखाय लाग्रोबाय आङो गिबियाव 50 ग्राम शिया बाटार। माने खनसेनो बानायोब्ला बोरैबा गाज्रिबो जानो हागौना, बेखायनो एसे एसे बानायनो लाग्रोबाय आरो। बेनिफ्राय लाबाय आङो कक'नाट अइल, सामसनै लाबाय, 2 टेबोल स्पुन, माने 12 mlसो जागोन आरो। बारा बुरजा गैयामोन आंनाव, नोंथांमोना बांसिनबो लानो हायो। बेनिफ्राय एलमन्ड अइलखौबो लाबाय आङो 15 ml, अलिभ अइलखौ लाबाय 15 ml, बेनिफ्राय केस्टार्ड अइलखौ 5 ml लादों लोगोफोर, मानोना बियो स्टिकि जायो नालाय, आथा आथा जायो। बेनिफ्राय डाबल बयलाराव मेल्ट खालामनानै लाबाय। मेल्ट खालामनो जोबोद गोरलै लोगोफोर। गंसे बर्थनाव दै होदो, बिनि सायावहाय खुरैखौ होदो, गेसाव होदो, दसे थाबानो 5 मिनिटसोबानो बियो मेल्ट जाजोबो आरो। बेनिफ्राय भिटामिन इनि केपसुल लाबाय आङो गरथाम। बेनिफ्राय एसे भानिला फ्लेभार होबाय, मानोना सिया बाटारनि मोनामनाया एसे माबा जायो नालाय, आं बारा मोजां मोना माने। बेनिफ्राय बेनि थाखायनो बे सिया बाटारनि गाज्रि मोनामनायखौ खारहोनो थाखाय भानिला फ्लेभारखौ होबाय आरो। ओरैनोबाबो एलमन्ड अइल, अलिभ अइल होनानै जोबोद मोजां मोदोमनाय फैखादोंमोन, थेवबो मोदोमनायखौ एसे इनहेन्स खालामनो थाखाय बेखौ होदेरबावबाय आङो भानिला फ्लेभारखौ। बेनिफ्राय मिक्स खालामबाय। जोबोद गोबाव मिक्स खालामनांगौ जायो लोगोफोर, मिक्स खालामनायावसो बांसिन खस्थ' आरोना। खमसे खम 20 मिनिटसो मिक्स खालामखानांगौ, होमबासो बियो क्रिमि टेक्सार जायो आरो। दानिया जाबाय नै, आं थेमायाव सोनानै लाबाय। गिबियाव आं 50 ml' खालामदोंमोन नालाय, 50 mlखौ उनावसो बानायदों आरो।